मानगोनां मावथि लोगो नोंथांमोन, मानगोनां जोंनि आइ आफा रायजो राजा नोंथांमोन, दुलाराय बर' फरायसा आफादाव जि खामानि मावनो थाखाय आंनो स्कप होबाय आरो नोंथांमोना जि मान मर्यादा आंनो होबाय, बे मान मर्यादाखौ आं मालाबाबो बावगारनो हाया आरो बिनि थाखाय बर' हारियाव जेब्लायबो सुख'हायै दाहारा थागोन। आं दिनै बे खोथाखौनो बुंगोन जे आं बिदाय लासिगोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जे गोथार फिरफिला गोमो गाबनि दाहाल आरो थुंग्रिनि बे गोथार फिरफिलाखौ जेब्लाबो सेलुट होनानै जाति जातीयताबाद आरो जाति स्वाभिमाननि थाखाय आं जिखि फोथाराव खामानि मावहैया मानो बे श्रद्धा, बे सन्मान आरो बे मर्यादाखौ आं जेब्लाबो इन्टेक्ट लाखिगोन। बिनि थाखाय आंनियाव एसेबो गोसोआव आख' फाख' थानाय नङा। बेखायनो आं मावथि लोगो बिथांमोनखौ दिनैनि बे समाव गोसो गोरबोनिफ्राय आङो धन्यबाद बावनो नागिरदों जे नोंथांमोननि मदद आरो हेफाजाब नङामोनब्ला बे 25 बोसोराव आङो जे खामानिखौ मावनो नागिरदोंमोन, जे खामानिखौ साननानै हारि आरो समाजनि थाखाय आं मावनो नागिरदोंमोन, बे मावनाया मालाबाबो सम्भब नङामोन। आरो बेखायनो गासैनिसिमबो आङो जेब्लायबो आंनि खर' गंग्लाय मान मर्यादा आरो सन्मानखौ आङो जासिगोन। नोंथांमोननि न'खरनिनो आं सासे आरो बे एबसु जे परियाल, बे परियालखौ बावगारनानै हाबा मावनाया आंनि थाखाय मालाबाबो गोजान जानाय नङा। आं जेब्लायबो माहारि स्वार्थनि थाखाय, माहारिनि स्वाभिमाननि थाखाय हाबा मावनांगोन। आं जेखि परिबेश, जेखि फोथाराव थाङा मानो, जायखिजाया हाबा मावनायाव क्रिटिसिजमा थाखाय माखासे आंनि डिसिसनखौ लानानैबो क्रिटिसिजम खालामनो हानाय, किन्तु आं लुबैगोन जे पजिटिभ कनस्ट्राक्टिभ क्रिटिसिजमखौ लानानै जों आवगायलांनांगोन।